जाहा बे उत्तरानि खाथाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तरानि खाथा गामि रेभिनिउ भिलेज आरोखि सिगाङाव जोङो सिडली सार्केलाव दंमोन दा बेंटल सार्केल जाबाय बेंटल सार्केलाव थानाय जोंनि उत्तरानि खाथा गामि आरो बेजों लोगोसे जोंजों लोगोसे माने बै मजाथि गामि पश्चिम क'लाझार बे मोनथाम गामिया जोंहा मेप गायजायै हा बहुद बोसोरसै आरोखि हो जों मिथिनानै आं मिथिनानै मोननाय बादिब्ला 1950 सननिफ्राय गैया दिनैसिम बेसेबां सन जाखो 2022 हाबबाय 72 बोसोरा बारनानै थांबाय दा जोंनि प्रग्रामा बेनो दा जों बे प्रग्रामखौ लानाया मिडिया सारमोननि गेजेरजों जोंनि दुखु खस्थ' सैनांनाय इसेबां गोबाव बोसोर थानांबाय थानाय जों मिडियानि गेजेरजों फोसावनो सानदों आरो मिडिया सारमोना जोंनि खौरांखौ लानानै मिडियानि गेजेरजों फोसावनो नागिरदों बिनि थाखायनो आं सिगाङाव गिबि आंनि बुंनायनि सिगां आं मिडिया सारमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो दिनैनि जोंनि बे प्रग्रामखौ जोंनि प्रग्रामनि उद्देश्यखौ मिडियानि गेजेरजों फोसावनो होननाय मिडिया सारमोनखौ आङो खुलुमनाय मान बावनाय होग्रोबाय दै दा जोंनि बे हाया 50 बोसोर सननिफ्राय 50 सननिफ्राय दिनैसिम माने 2022 जाबाय 72 बोसोर जाबाय आरोखि 72 बोसोरनि गेजेराव बोरै जाबोदों आबै आबौआ आंबो बिसिनिनो फिसामोन आबौनि फिसा आबौनि फिसानि आं फिसौ दा बिसोरो गोदो बुंदों मेप गैया जोंनि हाया खामदों माबा गोमादों बेबायदि जाबाय थादों आरोखि आरो नंगौ बे आबै आबौ बुंनाय मथे जोङो सार्केलाव थाङोब्ला मियादि बानायहैनो नागिरोब्ला नोंसिनि हा मेप गैयालै मियादि जाया मारैथो जानांगौ जाखो नोंसिनि हा मेप जानांगौ जुरिब जानांगौ अब्लासो नोंसिनि हा मियादि जागोन बिदि बुंबाय थाबाय आरो तथापिও मानि अफिसाव नुनाय मथे सिथा नामजारि दं सिथा नामजारि जायो सिथा नामजारि खालामना होयो सिथा नामजारि खालामब्लाबो दा दिनै नुनो मोनदों जोंनि रायजो राजानि गेजेराव खयेकजननि हाया सिथा नामजारिब्लाबो सिथा नामजारिनि नाम्बारजों मिलायला दाग नाम्बारबो मिलाया फाथा नम्बरबो बरंस' खाजोनाखौ लाजाला नोंहा हायानो गैयाबा जों बे अफिसनि मानसिया नोंनि हा बबे हानि खाजोना लाखिनांगौ नैबे जायखौ मोखां सोम जाना फैयो दिनैसिम बेबायदि रेभिनिउआव दं ना कासाव दं ना दैयाव दं ना अराव दं मिथिया आरोखि जेबो जाया दा सिगांनि सरखारावबो थानाय समाव बिखेप सरखार थानाय समाव जों नाजादोंमोन खाम्फा सार दंमोन जोंहा खाम्फानि आमोलावबो जों नाजादोंमोन नाथाय माखासे देवानिफ्रा थाबायदों आरो खाम्फायाबो माने गुवाहाटियाव थांफालायदों मेप गैया होननायखौ नागिरनो गैया मोनाखै आरोखि बेनिफ्राय बियो नोंसोर मावनानै लादो होननानै माखासे जोंनि जानानै थाबायनाय देवानिफोरनो 1.5 लाख थाखा गावनो फैसा हरलायदों जाहैदों आरोखि बेबायदि आरोखि दा बोरै खालामखो बे देवानिफ्रा जों बेखौ मिथिला आरोखि आरो बे खाम्फा सारमोननि आमोलाव मा नियममोन बेफोरबायदि हानि हुनि खालामना होनायनि बेफोर रुल गैयामोन नामा जों बेखौ बुंनो रोंला आरोखि थेवबो जों नाजादोंमोन बिसोरनि आमोलाव जायाखै दा आङो बा जोङो नुदों दानि दि बिटिआर सरखार इउपिपिएल अर्थात बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो दाब बे बिटिआरआव थानाय दाब जायगायाव मेप गैयैखौ बानायना होनाय जुरिब जायैखौ बानायना होनाय मियादि फाट्टा होनायखौ आङो नुनो मोनदों जेनेबा बिटिआरआव थानाय बै सानजा अदालगुरिनिफ्राय क'क्राझार जिल्लासिम नङा होमबा जोंनिया नै दाख्लि थांनाय अक्ट' 8/4/2022 थांनाय बोसोराव अदालगुरियाव 896 न'खरनो बियो हा फाट्टा रानना होदों आरोखि माने जोंनि समस्तिनिनो रन्जित सार हानि बिफान EM बे सारानो राननानै हैदों जोङो बेखौ इउटुब अथ'बा बे मबाइलनि फेसबुकफ्राव जों नुगासिनो दङ आरो नै बे 28/12/2022 क'क्राझार सामथिं खेलायाव 144 न'खर
बियो हा रानना होदों प्रमद बर' सारनि दैदेननायाव बेबायदि जागासिनो दं सोलिगासिनो दं आरो 4/5/2023 क'क्राझारनि पाटगाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गामियाव 6322 न'खरनो बियो हेरेंगा सारा हानि बिफाननि जानानै राननानै हैदों गासै हिसाब खालामनानै नायोबा बेसेबां नै बियो 7862 न'खर दिनैसिम बे बोसोरनैनि गेजेराव हाखौ रानना होदों जोबोद मोजां मोनदों जों फोथायो प्रमद सार UPPL सरकारनि अथबा बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि मावफुं सोद्रोमा प्रमद सारनि दैदेननायाव बे खामानिया माखासे बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमाफोरा बेबायदि हाबाखौ बिनि दैदेननायाव बिनि बायजोननायाव मावगासिनो दं आरोमा दा ओंखायनो जों फोथायो जोंनि बे उत्तर रानिखाता चिरां जिल्लानि सिङाव थानाय अथवा बेंटल सार्केलनि सिङाव थानाय बे मियादि पाट्टा गैजायै जेबो लाइ लथर गैजायै बे हाबाखौ मावनानै होनो थाखाय आं रायजोनि बे उत्तर रानिखाता रेभिनिउ भिलेज कमिटिनि आफादगिरि जानानै सारमोननिसिम आङो गुरैयै खावलायहरो आर'ज खालामो जाहाथे जोंनि बे इसिबां गोदोहाबनानै थानाय 72 बोसोर गोदोहाबनानै थानाय बे हानि लाइ लथर गैजायैखौ पाट्टादारि खालामनानै होनो आं गुरैयै खुथारै खावलायनाय जायो आरो जोंनियावनो थानाय जोंनिनो जोंनिनो माने MCLA बिटिआरनि हानि बिफाननि सार रन्जित सारनाव आङो बेखौ खावलायो जाहाथे बे खम समायनि समावनो सप्तासेनि गेजेरावनो जाहाथे जोंनि हाखौ माने खालामना होनायनि थाखाय बेबस्था लायो आं बेखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो हनै मजाथि पश्चिम क'क्राझार बिसिनाबो बिदिनो जानानै दं बिसिनिखौबो जाहाथे माने जोंजों लोगोसे मावफायो आङो फोथायो रायजोनि जानानै जाहाथे माने बे सारमोना बिटिआरनि गासैबो मावफुं सोद्रोमामोना मावगासिनो दं आरो बिसोरनि सायावनो जोङो आसा खालामो आरो बे प्रमद सार दैदेननायाव समावनो जोंनि हाया जाथारनांगौ नङाबा आरो खुनु जों रावखौबो आसा खालामनाय सम्भाबना थाया बिसोरनि आमोलाव जोंनिया जाथारनांगौ आं बेनिखायनो साबायखर बावो सारमोनखौ आरो दिनैनि बे समाव जोंनि बे उत्तर रानिखातानि जे हानि समयसा बे समयसाखौ जोंनि लेंहरनायाव मिडियानि दारै प्रसार खालामफैनो हेफाजाब होफैनाय सारमोनखौ आङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावो आरो प्रमद बर' सारमोनखौबो आङो खौथि खौथि साबायखर बावो बेजों लोगोसे दिनै आंनि बुंनांगौ जे मन्थायब' आं बेखौ बुंफोरनानै होबाय जोंनि जे हानि जेरैबो माने लाइ लथर गैजायै मियादि पाट्टा जों बिबारावबो देखायनो हायै बे हानि सोमोन्दै आं बेखौ माने बुंफोरनानै होबाय आं बेखौनो सारमोननि दिनैनि दिनाव जे फैनानै जोंखौ मदद होफैदों मिडियानि गेजेरजों फोसावनो होदों सुबिदा खालामना होदों बिनि थाखायनो आं सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो आङो फोजोबबाय